सेरले itu मा दसे गुफुर दसे गोसोम हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेसेबा गोबावनि उनावहाय बे भिडिअआनो जागोन माने आङो भैरबकुन्दआवहाय आधार कार्ड बानायनो थांनो नागिरदों आधार कार्डखौ जोंहा आदायानो बानायो ओमफ्राय आङो ओरैबायदि बादुलिखा जोंहा आदाया आधार कार्डआव मावनाया 7 मासानो जालायलायलांसै बारबायसो दां 8 मासफोरानो जाबायदां ओमफ्राय आङो आधार कार्डखौ दासिमबो बानायना लायाखै आरो नै ओमफ्राय दिनैसो बानायनो थांगासिनो माने आदामोननि माबाया आदामोननि आधार कार्ड बानायनाय सेन्टारा सिगाङाव खाथियावनोमोन दनस्रिगाट होननायावमोन ओमफ्राय दा भैरबकुन्दआव जाबाय ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो थुदो बिदिब्लालाय नायलांबाय थादो आङो भिडिअखौ जागायलांसै ओमफ्राय नै जोङो दायो सोर दङ मुथु आरो आं दङ ओमफ्राय जों सासे लोगो थांफाबावगोन जोंहानिनो खुरमा माने जोंहा बिहावनि फंबायनि फिसाजो नमिता दैमारि थांफागोन आरो ना जोंजों ओमफ्राय नै दायो जोङो बेखौ लायनो थांगासिनो दैफां फाख्रिबारियावहाय बिस्रानि न'आ फाख्रिबारि बै माबा बारल'बायस्लायो बिस्रानि न'आ दैफां फाख्रिबारियाव नालाय ओमफ्राय बेखौ लानानै थांफानोसै ओमफ्राय माने जि सामबारल'दो ओमफ्राय आं दा माने भिडिअ बानायथाराखैमोन नालाय बा माबा रायज्लायनो रोङा मोनसोदों बेबायदिनो जायो न' लोगोफोर जाय खामानिखौ मावबाय थायो बे खामानिखौ मावबाय थानो मोनाब्ला हाजार खामानिया बे खामानिया गोरलैब्लाबो मालाबा समाव गोरा जायो न' बेनिखायनो मा होनगोन भिडिअफोरखौबो बानायथारालासिनो थाब्ला उनावहाय बानायनो रोङा मोनो नै आं दायो रायज्लायनो रोङा मोनलायलांदों आङो सानबा जाबायमोन भिडिअ बानायिया सानबाल' जानायावनो नै रोङा मोनदों होनब्ला हप्तासेसो थाब्लाथ' आङो रोंस्रानाय नंला ओरैनोब्लाबो आं रायज्लायनोनो रोंखाथारा जि बुसावसा खानस्रि गोथै खनबाय दे दां नेगासिनो जोंखौ ओंखारखांनानै फाख्रिबारि मोनफैबाय जोङो दैफां फाख्रिबारि ओमफ्राय बेखौ लानानै थांनोसै गेमबोलाबो गिलिर मानिलै आखाइयावसोयो ओमफ्राय माने सोर सोंदोंमोनलाय नोंसा आदाया मा मावो होननानै जोंहा आदाया आधार कार्डआव मावो आं खोन्थानो बावगारदोंमोन ना आं मेसेजाव रिप्लाय हरनो बावगारदों माने नायनानैल' दोनदों आरो ना जोंहा आदाया आधार कार्डआव मावो ओमफ्राय आं जोंहा आदाखौबो दा देखायनोसै एसे सोरबाफोर सिनायाब्ला सिनायनानै लानो हागोन ओमफ्राय आरो आधार कार्डफोर बानायनोब्ला बानायना लानो हागोन आरो फैदो नै मोनफैबाय जोङो नोंनि हाथाय खाथियाव लाबोलाय नोंनि हाथाय खाथियाव लाबोलाय देलाय हिनलाय नै लोगोफोर आं बिनि हाथायखौ जा मोजां नुखायो आंनाबो बिदिसो जानांगौमोन नंमारगौ बिदिखौ मोजां नुमारो आङो आलु लेस्रि जोंहानिया माबाले थास' दोना ओमफ्राय पटल बाथोन माबायालाय आफायालाय मा थांदों बे न'आवनो गैया मा थांदों डक्टरसो थांदों ना डक्टरसो थांदोंथाय स्रां नुदोंना नुवाखैलै जायाखै दलङा स्रां नुदोंना नुवाखै नोंखौ बारा स्रां नुवाखै न नमिता हाय नै नमिताया बेनो नमिताया सोरबाफोर सिनाय जानो हागौ मोजाङै नायनानै ला जा मोसानो रोंखायो मालाय नमिताया जा साइजखा आं नमिता बायदि मोनबा जा एक्ट्रेस जासिगोनहाय नंमारगौ नमिता नों बायदि मोनबा जा एक्ट्रेस जागोन नंगौ इमान साइजनि आं नै गुरजियानो एसेबां भिडिअ बानायो ओमफ्राय नै जों दायो भैरबकुन्दआव थांगासिनो मोनहैथ'वा दानो बेसे किल'मिटारसो दंबावोथाय बेसे 15 किल'मिटारसो दंबावो नायलांबाय थादो जायफोरा नायनो गोसो आरो नायनो गोसो गैलाबा बेखिनियावनो दाननानै दोनथ'ब्लाबो जासिगोन न' नमिता जोंनि भिडिअखौ जाथ'बाय होनदो मोजां जायगा होनबा लादो दा र' दे दोनथ'लायनोसै
नै लोगोफोर लामा गाज्रिखौ मोनलायबाय बे ससेनि थाखाय आङो अदालगुरियाव फैनो बायो खिन्थु उपाय गैया आरोना फैनांगौ जायो खामानिफोरनि थाखाय न' नमिता माला जाबावगोनथाय बे लामाया जामारगोन ना जामारलालै बे लामाया जागोनब्रा मा मानो आङो दाखालि बावैबो अदालगुरियाव फैनायावहाय बे लामाखौ रायदोंमोन ना खना खनला गामिनि लामाफोरानो स्लिम स्लिम पाक्का जाजोब्बाय नाथाय बे लामाया दासिमबो पाक्का जायाखै हाराव रावसाला ग्रह गोनां होनना रायदोंमोन ना नै ओमफ्राय आं दिनैबो रायनोसो गोसो जाबावबाय आरोना लामाखौ रायना मा मोननो न' लोगोफोर मानसियासो खालामनांगोन ना बेखौ सोरनि मेहेरनि खायलें फिलिं जालाजोबो न' रोङाबा इदिनो जाखायो ना मासे बुसाव साव नुदोंलै बिदिबाथाय बासजों नमिता माखौबा रायलायनो दा लोगोफोर माबाखौ नायलाय लोगोफोर नमिताखौ नायलाय जा मोजां खामालाय लाजिलायदो नमिताया गेम बोला माबा बिराद दुस्थुलाय बारल'बाय थायो आंना हारजिजि गुरजिजि आसाराव मोननाय एक्ट्रेस आङो आसाराव मोननाय फ्रियावनो मोननाय एक्ट्रेस आसाराव मोनफानाय आरो बै माबा गथ'फोरा माबा जायो नङा मा होनगोन पेकेटनि मेथाइ जायो नङा ओमफ्राय बेफोराव मोनफायोना माबा माबि पुतुला आरि माबा माबि फिसा फिसा गेलेग्रा बुस्थु मोनफायो नङा फ्रियावनो बे आरो जेनेबा आङो बे औ फैला आर्मि होनदोंलै आरो गोदो गोदायथ' आर्मिफोरखौ आर्मि होननानै माबानानै खारलायलायनानै नायखायोमोन जोङो जिक्का जाखा दाबालाय एभेलेबल नुयो नोंसोर नायना नायामोन लोगोफोर नोंसोर नायना नायामोन गोदो गोदाय आर्मिफोर लामाफ्राव फैदोंबा आर्मि होननानै नायना नायामोन जों नायोमोन जोंनिथि आर्मि बारा नुवामोन ना ओमफ्राय आरो मा होनगोन बेथ' बिराद मिनिथावना काहिनिसो नमिता मोना मोनदों ना मोनाखैथाय बिदिखौ आं खिथानायनि आरो माने मोनसे लामाथि मोनसे गारि खारलांबाय आरो बाइक बा स्कुटि सिउ खारलांबाय ओमफ्राय बेखौनो खारनानै मोनामसुयोमोन बाइक स्कुटि माने बै समाव स्कुटि गैयामोनब्रा स्कुटारसोलाय औ स्कुटार लोगोफोर आं नोंसोरखौ मोनसे खोथा सोंनि दे माने गोदो गोदाय आरो एसेबां गोदो गोदायथ' नोंद्राया माने जों एसे उन्दैयाव आरो क्लास 2, 3 बेफोराव आरो माने लामाथिंजाय स्कुटारफोर खारलांब्ला खारनानै मोनामसुयोमोन आरो जोङो उन्दैयावहाय नोंसोर मोनामसुयोना सुवामोन हा लोगोफोर नोंसोरबो मोनामसुयोब्ला कमेन्टआव खोन्थाहरलाय आंनो सोर साबेसेया मोनामसुयो सोर साबेसेया मोनामसुआ बिराद इन्टारेस्ट मोनोमोन न' मादिबा गोथाव मोदोमनाय मोनोमोन दाबाथाय आरो गोदोनिया थावानो बेलेग मारमोनदांलै गोथावसो मोनामनाय मोनोमोन आं दाबाथाय गोबाल' न'आबोथ' नोंसोरबोथ' मोनामसुयोमोन जामुथुमोनाबो मोनामसुयोमोननो ओमफ्राय र' आं लामाखौ एसे देखायलायनोसै गावखौल' एसे देखायबाय थानो र' जागाव गावखौनो साइज गैया गरम मोनोलै नै दायो जोङो थांगासिनो मोनहैथारसिगोन आं आदामोननि सेन्टारखौ दिनैसो फार्स्ट नुसिगोन आरोना जों मोनफैबाय भैरबकुन्द मोनफैबाय ओमफ्राय सिगां आधार कार्डखौ बानायना लाग्रोनोसै ओमफ्राय भैरबकुन्दआव दसे बेरायनोसै ओमफ्राय मासे कुकुरखौ नै जोङो आधार कार्डखौ बानायखांबाय दाना भैरबकुन्दआवहाय एसे बेरायनोसै माइब्रा हाजोआव एसे बेरायनोसै न' माइब्रा हाजो ना जोसा हाजो नै लोगोफोर भैरबकुन्दनि दैया रानजोबस्राबाय बै खनसे फैबाथ' जा गिदिरखामोन ओमफ्राय नै रानजोब्बाय अन्थाइफोरानो हाराव हाराव नुजोब्बाय नै अब्लाबो नै बे दै बोहैनायखौ जा मोजां नुखादों ना नै जा मोजां नुदों आङो नाफोर खारबाला नुलायलायसिगोन ना
खाथियाव थांबा नुदों नाफोर खारबा नुलायलायसिनो नै जों बेयावहाय सेल्फि मोननैसो लानोसै नमिता आरो अनजिमा सेल्फि मोननैसो लानोसै जों बेयावहाय बिदिनो आरोलाय सानैबो नै जोङो सेल्फि लानो नागिरदों ओमफ्रायो गोलैलांगोन लानांगौ र' माबासोमोन भिडिअ'सोमोन Mita जाबाय हा नामा दा र' जाबाय थारो मानसिखौ ओमफ्राय नुफैबासै नै जोंहा नमितानि लोगो मा नाममोन मिता न' खबरनिफ्राय ओमफ्रायो बेरायनो फैदों नामा? बेरायनो फैदों ओमफ्राय नै जोङो भिडिअ एसे लाबाय मेम'रि थाथोंसै ना लोगोफोर ओमफ्राय जों मोननैसो सेल्फिबो लालायनोसै सान्दुंजों मोजांखौनो नुवा न' र' सेल्फि मोननैसो लालायनोसै Ada video tayakin nang दे Mita itu nang सिसा नङा इथिं थांनो होननाया थांला ओंखायनोथ' जों दायो माइब्रा हाजोआव थांलायसै माइब्रा हाजोआ एसे गोजान नालाय माइब्रा हाजोआ ओइलाय बाययावसो ओमफ्राय बिदि सिदा थांजाया नालाय ओमफ्राय ओइथिं मोनसे लामा दङ गारि लानानै थांलायसै माइब्रा हाजो नायनो माबा मोनसे बै हाजोखौ नायखांबाय बै बेखौलाय बेसे नायबाय थाबावलै फुराना माइब्राया जोबथारसै फट' सेल्फि लादो फट' र'दै आङो फट' मोनसे लानि नुयो aduh hai जा मुथुखौ नाय जा हेन्डसाम नुखादों भैरबखुन्दआव फैनायखाय मा फेसन Bazai. Kumsin udah. Kejan sini beku. Kumsin bisa deh. Ini जों मा जादों मा होनगोन बेखौ काब्लिबुथ नङा बियो मा बुट होनलै जिखिजाया बुट आरोना जिखिजाया बुट फुसका जानानै बेखौ जाबाय ओमफ्राय दायो आयौ सैमाया माबायदि गाबना होदों नै बिथिंजाय बै हाजोखौ माबानि बायदि नुलायलायो आङो टिपिनि बायदि नुलायलायो खिन्थु टिपिनिथ' नंला टिपिनि बायदि एखे नुयो आरोना ओमफ्राय र' बैखौ देखायनो आं आइ लाभ भैरबकुन्द ना बैयो आइखौनो लानोसै नायलाय दैया मासे मोजां बोहैदो स्रायनो स्राय दैसा बोहैदों होननाय बायदि जोंसो Jadi tapi nanti nak video lah nak kan bebung nang mana aja bung dah ya. बिदिबासो नायनो इन्टारेस्ट जायोना मानसिफोरा Ini maba mau bebung apa na? नै बेयावहाय माबा फानदों फिथाथ' नङा दां दावदै एरि फिथाबो दां दावदै एरि फानदों आरोना ओमफ्राय नै जोंना गारिया गाखोनोसै नमिता हाय दे गाखोदो बे हाजोखौलाय बेसे नायबावनो एलबामावबो नुयो ओरैनोआवबो नुयो बहुद एलबामाव ओमफ्राय नै एलबामफोरखौ बेफोरावसो बानायो नामाथाय नै बेफोर हाग्रायाव न' बेफोर हाग्रायाव बानायबासो बेखौ फुरा नुहुरोना नै
नै ग्रुप एलबामफोरखौ नैबेफोराव थानानैसो बानायो मानसिफोरा बे हाजो गावख्लाबखौ देखायनो थाखाय नै बे हाजोखौ देखायनो थाखाय एलाय बेफोराव बानायो आरो बैफोर लांदां जायगाफोराव बबेयाव नै लामाया जोबोर मोजां जाखाबाय ओमफ्राय माइब्रा हाजोआ नायलाय मानो बिदि बेलाय दाखोखो बेरायनो माने आधार कार्ड बानायफैनाय लानांगौ नोंखौबो ओमफ्राय फरेस्ट इथिं थांजायो मा दङ आरो इथिंलाय ओरै गोजौ थांनानै ओरै फरेस्टआव मा दङ थांनि र' थांबा नामा दे गोमाबा नांगौ थां दे माइब्रा हाजोआ बै नै माइब्रा हाजोआव फट' लाना फैनोसै न' मोननैसो लामाया मावनाया नै खामानिया माथि लांबावगोन बेखौ होरो कटपाले नै दायो जोङो फरेस्टारफोरनि न'आवहाय थांगासिनो भैरबकुन्दआवथ' बेरायखांबाय हाजोफोरखौ नायखांबाय माइब्रा हाजोखौबो नायनाया नायबोबाय एसे ओमफ्राय दा मोजाङै नायहैफिनगोन सेलफि लाहैगोन मोननैसो माबा दायो जोङो माबायाव थांगासिनो आरो फरेस्टफोरनि न'आवहाय र' आं लामाफोरखौ एसे देखायलांलायनोसै माबायदि नै नायदो लामाफोरा बेबायदि आरोना फरेस्टफोर थाग्रा न'आव थांनोबा नायनोबोला नैबे लामाफोरखौ थांनांगौ आरो बिदि लामा नै रायलायनायखौनो मोजां खोनायालै बिदि थांबाबो जासिगोन न' जोंना मा मोनहैगोनबा मोसा मुफुर दं नामा गैया थांस्रानोसै बायनायलाय बायनाय नै मोनफैबाय जोङो गारिखौ बेयाव गालांनांगौ नामा गालांनाङालै जानला मानला गालांजायो फैदोंलाय माथो नै जों फरेस्टनि केम्पखौ मोनफैबाय नायना नायनोसै मा दङ मा थानो बेयावलाय जेबो थानाय नङा बेखिनिल' एथिबो दंबावो एथिबो दंबावो न मानसिफोर थायो न इयाव थागोनफ्रा ओइले नङा मोननैसो सेलफि लालांसै सेलफिस मादार्स होनदा बेयाव माथो नांदों माबा हाग्रा बंग्रासिम फैजोबबाय नै जोङो फरेस्ट केम्प नायनो फैनाया नायबाय नै माने बानायहांदोसो आरोना जेबो गैया मानसिफोरबो गैयादां दङसो नामाथाय न' सिङाव माबा आरो ताला मारिनाय दरजाफोरा नैसेबा मानसि दङ ओमफ्रायो दायो जोङो थांसै माबासो सेलफि नङादि सेलफि नङा ए ओमफ्राय नायखांबाय नै जोङो थांसै नामिता हाय मा नायदों नोंलाय बिबार दावदै फुल नङा बेयो माबा दावदै फुल नङालै बेयो नै मायाबा फुलि बानायना दोनसोदो मालाय खुमब्राया मासे मोजां थायना दङ नै खुमब्राया लांगोन नुवालै दिंदि दान्दा नै खुमब्रादो हांसोदो जानो खाना लांगोन नुवालै दिंदि दान्दा थायना थ' थांसै थ' इयो मा सा इले लांगोन नुवालै ओइ थानायखौ सेफायना लांलै नैबे फुलखौ आङो मोजां नुदो डिजाइनखौ लांनि दे लांनि नै आङो बे फुलखौ मोजां नुदों मोजां नुनायखाय आङो माने पारमिसन लायालासिनो सिमफायनानै लाबाय बाजारलै न' मेरला दंखायो नैबेयाव जोङो गारि लाखिथ'बाय बै हाजो गावख्लाबनायाव फट' लानो थाखाय फट' मोननैसो लानानै जेनेबा खाथियाव थांलायलायला मोनाबायबो नालाय सानाबो हाबनोसै नै सानखौनो आं माबाथिं नुबाय खोलाहाथिं नुबाय
हा ओमफ्राय आं खोलाहासो नुबाय आन्दायबायसो दां नंमारगौ खोलाहासो नुमारदों नैबे हाजोआव फट' लानोसै जोङो भिडिअ लायोब्ला बेफोरनो भिडिअफोरा एलबाम बेफोरो जागोन नै माने एलबामफोर बानायब्ला नै बेफोरावनो बानायो आरोना नै जायगाफोरा माबादि मोजाङानो नुयो नुनायालाय नै ग्रुप एलबामफोराव बिराद मोजां जायो आरो नै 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 बेयाव मोसाब्लाथाय बिथिंखौ नुसिगोन हाजोखौ मबाइलाव जा फिसा नुखायो नायलाय मोगथाङावथ' इसिनि फिसा नङाना गिदिरथारसो बेनो थाबाय थानाय नुदों दे सादु जाबाय दे सादु नै जों दायो थांफिननोसै भिडिअ'आबो जोबनायनि लामायाव फैबाय सानाबो हाबनोसै मोनासिगोन ओमफ्राय आङो भिडिअ'खौ फोजोबनोसै नामा फोजोबनोसै ना लाबावनांगौलै फोजोबनोसै जों दायो थांबाय थानोसै दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैलायनोसै दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय आङो मावसोबाय मोजां मावनाया बाय बाय आंहा गारियाव आरामसे उन्दुलांबाय थानोसै मा